साखाथि होनांबाय सिरिसे न'खराव आबै आबौ सानै बोराय बुरैल' अबस्था दा जोंनि थाखाय एसेबां खस्थ'नि जेलाव थानायनि गेजेराव थाखा फैसा गोबां बरबाद बिसौखौबो फोरोंनांगौलाय थाखा फैसा बिसौखौ फोरोंनायावहाय आबैमोनाबो मावनो हायाखैमोन। खुलुमबाय मान गोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं दंफैयो सासे दावहारुनि न'खराव, जाय न'खराव जों सिगांबो आगान होदोंमोन। दा बावैसो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै न'आव फैनाय आदा आइरमैलु बिथांनि न'आव आङो दंफैयो। फैनायनि जाहोनाखौ नोंथांमोना आङो फोरमायगासिनो दं। दा नैबेनो जाहैबाय बिथां आइरमैलुनि न'। नैबे न' नै सासे दावहारुनि न' बेयो। बेनिफ्राय बेवहाय गोबां फ्राय जोङो लाइमोनफोरखौ युथफोरखौ जों बेयाव नुफैनो मोन्दों। बेवहाय मानो होनोब्ला बिथांमोना बेवहाय मोनसे बिराद मोजां खामानि मावफैदों बिथांनि न'आवहाय। जिहेथु बिथाङा हारिनि थाखाय बावसोमदोंमोन, दा बिथाङा हारिनि थाखाय गावखौ बावसोमनायखाय नैबे बिथांमोना बिथांखौबो जा हायो बेबायदि हेफाजाब होनो ओंखारबोनानै हेफाजाब होनाया बेनो। दा बिथांनि न'आ जिहेथु गाव गैयिलाय, बिमा आरो बिफा बोराय बुरैल' थानायलाय माने माखासे नैबे थासारिफ्रा, न'खरनि थासारिफ्रा एसेबां माने मोजाङावहाय सेटिं जानानै गैयामोन। दा बेनिखाय बिथांमोना दिनैहाय बेखौहाय लुखांनानै माने सेटिं बानायनानै होफैदों जाहैबाय। दा बिसोरो मावखांनानै एसे रेस्ट लानानै दं नै गासैबो सेंग्राफोर जोहोलावफोर गोसो गुदुंफोर। अब्ला भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जागायनि लोगोफोर। दा बिसिनि मावनायखौहाय जागायनायनिफ्राय आङो मोनफैयाखै, लेट सफैनायखाय। दा बिथांमोना बेवहाय गावसोरनि मबाइलजोंनो मोजाङै खेबनानै दोनखादों। दा बेखौहाय नायलांब्लानो जाबाय। खाथिनि एबा गामिनि जोहोलावफोरा बिथांनि न'खौ एसे दिनै जायगा उसुबिदा जानायलाय नै फोसाबनानै होनो थाखाय फैदों गामिनि जोहोलावफोर। बे जाहैबाय बिथांनि बिमा आबै आदै राहुलनि मादार। न'नि अबस्था बेबायदिनो थिंनि बेरा बोदलाबदों, जिरायथ'नोबो जायगा गैया। बेनिखायनो बे बेराखौ हौरै फारसे लांनानै खाथाबना हैफिनसिगोन। बेबायदि अबस्था नै न'नि अबस्था बेबायदि आरो। ठिकादार देनांलाय माबायदि मोनदों दिनै एसे सहाय खालामफैनानै? गासिबो गामिनि जोहोलावफोर बिथांनि ओंखाम संग्रानि अबस्था नै ओंखाम संग्रा पाकघर नायदो। फादार आदै राहुलनि फादार। दे आबौ दे जोहोलावफोर दे मोजाङै खादोलै बेराफ्रा। बै गोजौआव हनै बै अखा हाबगोन बार हाबगोन बेखौबो एसे मोजां खाथेना होनांगौ गोजौनिया। आबै नोंनिफ्राय लानाय जाबाय दे। दिनै गामिनि जे बेबायदि मावनानै सहाय होफैदों बेखौ माबायदि मोनदों आबैया? आं मोजां मोनखादोंना। औ आदसा दे जोंनि थाखाय एसेबां खस्थ'नि माने नैबे न'खौ ओरैनो थिंनि बेरा खाथाबना होफैदों आरोखि नै गामिनि सेंग्राफोर अबस्था गैयि जानायलाय। दा बेबायदि बिथाङा बिफा नै आदै राहुल इस्लारिनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै गामिनि बिथांमोना नै बेबायदि सहाय होफैदों। बे थिंनि बेराखौ खागथाबनाय जाबाय नै। थिङाबो नांगौ बायदि सहाजोबासै, गोजौआव साखाथि होनांबाय सिरिसे। बिथांमोननि उन्दुग्रानि अबस्था नै बेबायदि अबस्था बिथांमोना उन्दुयोमोन आबै आबौमोना। सहाय होनो फैनाय जोहोलावफोरखौ जाहोनो थाखाय बिथांमोना ओरैबायदि थागथियारि नै। जा दं बिदिनो सिम्पोल, एकदमबारे सिम्पोल। आलुजों अदासिजों। बिथाङा जाहैबाय आदै राहुल इस्लारिनि मेसेज। नावदो मादै एसे
बिसेस गावनि लोगोफोरखौ लोगो लानो थाखाय क'क्राझार फारसे थांनानै दं बियो लांदांबो खारजोबनाय जाबाय न'नि अबस्था बेबायदिमोन आरो बिथांमोननिया ओरै बेयाव दै दोनग्रा गावबा गाव ग्रुप राननानै सानै साथाम मोनसे खामानियाव आलादा रानलायनानै मावगासिनो जोहोलावफोरा मुखुब ओरैबायदि गोसो होनानै मावदों बिथांमोना एकदम खामानि मावनानै दसे रेस्ट लानानै जुइस लोंदों दा नैबे बिथांमोनानो जाहैबाय नै बिथांमोना गासैबो गोसो गुदुं सासे दावहारुनि न'खरखौहाय माने नायनानै थानो हायाखै बे अबस्थायाव थानायखाय दा बिथांमोना बेखौ गासैबो सेटिं खालामना होबाय नै बेबायदि आरो दा बिथांमोना मा सानखांनानैहाय माबोरैहाय दिनैहाय बे खामानिखौ मावनो फैखो बेखौ जों मिथिना लागोन आरो बे जुबियन मुसाहारि बेनाव फंनैसो आं मिथिना लागोन बेनिफ्राय ओरै सोरनावबा दा मिथिना लागोन आरो दा नोंथांमोना माब्रैनिफ्राय माखौ नुनानै गोसोआ दुंखांनानै दिनै बिदि मावफैखो सिगांनो जोंनि गेजेराव नुजाफैनाय ब्रादार सोमदोन बरगयारि बिथांखौ हाजारसे हामबायग्रोसै सानखांनायाथ' आंनिफ्राय नङा जास्ट जोङो दिनैहाय खबर हरजानाय लोगोसे जोङो मावफैग्रा मेनलि सानखांनानै दिनैनि बे न'खरखौ हेफाजाब खालामनो आवगायबोनाय सानखांगिरि बिथांमोना नैबे जोंनि सुजन इस्लारि बिथांमोनानो बबेनिफ्राय फैना नुनानै बेबायदि सानखांनानै बेफोरखौ हेफाजाब होनो आवगायबोखो बिथांनि गेजेरजोंसो जोङो डिटेल्स मोनगोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नोंसोर मावनानै बेबायदि मावना होनानै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों गोसोआव खुसि मोनदों माने 11 बोसोर दाखौ होनदों 10.5 बोसोर बिथाङा लोगो मोनलायाखैमोन जों बिथांजोंहाय ओमफ्राय बिथांनि न'खरनि थासारिया बेबायदिनोसै गोबां जेलाव थानायनि गेजेराव थाखा फैसा गोबां बरबाद जाबाय खरस जाबाय न'खरखौ मोजां लुखांनो हायाखै दा बेनि थाखायनो बिथांखौ बे 10.5 बोसोरनि उनाव हेफाजाब होनो हानायनि थाखायहाय गोसोआव एकदम रंजानाय खुसि मोनदों आरो बेखिनियासै नोंथांमोना बेखौ बिराद मोजां खामानि सानखांनानै मावबाय दिनैहाय माने माखौ नुनानै माखौ नोजोर बोनानै बेबायदि सानखांनानैहाय दिनै लाइमोनफोरखौ ज' खालामनानै बा लाइमोनफोरा ज' ओंखारनानैहाय दिनै बेबायदि हेफाजाब होनो सिगांबोबाय थारमाने जों सिगांनिफ्रायनो फैबाय थादों बेयाव आदैनि न'खरावहाय ओमफ्राय जोङो फैनानै माने जायगाफोरखौ न'फोरखौ जोङो एकदमबारे सासे सानै आलासि मानसि फैब्लानो थानानै रेस्ट लाहोनो जिरायहोनो ओरैबायदि जायगा गैयि जानायलाय नुनायलाय जोङो नैबे बेक साइडआव थानाय रुमाखौ जों मोनसेनिफ्राय मोनसेयाव जों साइड खालामनानै नैबे फ्रन्ट साइडआव जों फ्रि खालामबाय दा लांदां बे जायगाया बेयाव माने आलासि फैब्ला जों बेयाव जिरायहोनो हानाय बायदि आलासिफोरखौ रेस्ट लाहोनो हानाय बायदि बिदि सानदों आरो बे जोहोलावफोरखौ मैया बेलासियाव कन्टेक्ट खालामजोबनानै लिंहरनानै दा मावफैनाय जादों आरो दा बेखौथ' नोंसोर खामला थामला होनानैबो मावनो हायोमोन खिन्थु नोंसोरनो गावसोरनो जे ओंखारनानै मावफैदों बेनि ओंथिया मा जे आदैया 10.5 बोसोर बियो जेलाव थानांबाय बे न'खराव आबै आबौ सानै बोराय बुरैल' अबस्था दा थाखा फैसानि प्रब्लेम बिथाङाव अनेक प्रब्लेम दा न' बाङाखौ बियो मावना लानो हायाखै माने थाखा फैसाजों जों सहाय होनो हागौमोन माने जों बेखौ गोजोननाय मोनाखै जोंनो मावनानै बेबायदि माबा मोनसे सहाय होनो हायो नामा बेदि एथ' गोबाव जाथिनि थाखायहाय बेबायदि गावखौ बावसोमबाय बिनि न'खराव जोंबो माबा मोनसे एसे गावनि मोदोमखौ बिथांनि न'खराव थांनानै एसे मावना हैनो हायो नामा बिदि साननानै जों मावफैनाय जादों आरो बयबो खुसि आरो जों दिनै बिदि सहाय होफैनो मोननानै आरो बिथांनि न'खराव दा गासिबो नोंसोर गामिसेनिनो जोबखा गासिबो ना गामिसेनि जोब माने गोरलैनिफ्राय नुबोनाय बिथांमोनखौहाय बेबायदि आरो नैबे जाहैबाय बिथाङा बियादै जोंनो दैथुन इस्लारि आइ रोमैलुनि बियादै असे नोंनि आदैनि न'खरावदि फैनानै बेफोरबायदि हेफाजाब होफैबाय गामिनि सेंग्राफोर आरो मानसिफोरा माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो सिगाङावनो आदै नोंथांनि चेनेलखौ बरायनो लानो जाबाय आरो दिनैहाय जेनाखि थांखिखौ एबा खामानिखौ मावनो थाखाय जोंनि गामिनिनो आदामोन आदैमोन फंबायफोर बिसोरो ज' जानानैहाय सानखांनानै
जेनाखि बे न'खौ नुबाय बे एसे क्लियार जायाखैमोन सिगां कनस्ट्राक्सन खालामदोंमोन मावगासिनो दंमोन खिन्थु एसे बिसौखौबो फोरोंनांगौलाय थाखा फैसा बिसौखौ फोरोंनायावहाय आबैमोनाबो मावनो हायाखैमोन दा नै ओमफ्राय नै आदैयाबो सफैबाय न'आवहाय ओमफ्राय थानो एसे उसुबिदा ओमफ्राय बिदिनो गोबावजों फैनाय हिसाबै नायनो मानो मानसि दुमसि फैयो आरो जिरायनो मानो मानसि गैया बेखायनो आदामोना आदैमोना नुनानै बे खामानिखौ मावनानै होदों बिना फैसायावनो आं आदैमोनखौ आंनि आबैमोननि आदैनि जानानै आं थेंक इउ होनो जोबोद मोजां बेनो खौसेथि आरो मालिबिथा एरियायावहाय फ्राय खौसेथिखौ जों नुबाय थानो मोनो दा बेबायदिनो खौसेयै बिथांमोना बेखौहाय दिनै हेफाजाब होफैदों बेयो जोबोद मोजां खामानि जादों दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन भिडिअखौ शेयार खालामना होनो हागोन